Hello लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोन बयखौबो बे आंनि चैनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय गाइस नोंथांमोना नुगासिनो दं जोंहा जोबोद गोजोनथाव बाथ्रा मोनसे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन खोनानो मोन्दोंमोन गोबां भाइरेल जादोंमोन मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर'नि गेजेराव माबा मोनसे जाहोननि थाखाय बिथांमोना जुलि जाखांनायनि उनाव गोजोन गोजोन थाथ'लायदोंमोन दिनै बिथांमोना फिन खेबसेयै गोजोनै संसार जालांनोसै होननानै थांखि लाफिनबाय थ' बियो जोंनि थाखाय जोबोद खुसिनि बाथ्रा जोबोद गोजोननि बाथ्रा दिनै आं जोबोद खुसि दिनै नोंथांमोनाबो बयबो खुसि जा थ' लोगोफोर नोंथांमोना मोनसे समाव मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर' बिथांमोन सानैखौबो बिनि फेन्सआ बेखौ गोबां गाज्रि रायदोंमोन गोबां गाज्रि पोस्ट होदोंमोन गोबां गाज्रि कमेन्ट लिरदोंमोन दिनै बिथांमोननि गेजेराव मिलायफिनबाय जेब्ला अनलायफिनबाय जेब्ला नोंथांमोना आरोबाव फिन खेबसे बिथांमोननि गेजेराव गाज्रि बाथ्रा बुंनाय गाज्रि कमेन्ट लिरनाय बेफोर गासैखौबो गारजोबदो गाइस बेफोर गासैखौबो गारजोबदो थ' लोगोफोर रायजोफोर मिथि नार्जारीया रावबो नङा बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे सम्पद बे जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर धोन मानोना जों बयबो मिथिगौ मिथि नार्जारीया जोंनि बर' हारिनि बर' सावथुन मुलुगनि सासे बिग सेलिब्रिटी बर' सावथुन मुलुगाव थानानै बर' हारिखौ जौगाहोबोनाय बर' हारिखौ सिनायथि होबोनाय सासे रोंखा राखा सासे बेस्ट एक्टिं एक्ट्रेस सासे बेस्ट एक्ट्रेस जाय जोंनि बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे सम्पद जों बेखौ बुजिनांगोन रायजोफोर थ' लोगोफोर दिनै बिथांमोना गोजोनै संसार जालांफिननो होननानै थांखि लाबाय जेब्ला जों बयबो मदद होनांगोन जों बयबो गाज्रि खोथा बुंनाय गाज्रि रायनाय गाज्रि कमेन्ट लिरनाय गासैखौबो गारजोबनानै दिनै बिथांमोनखौ जोंनि समाजाव जोंनि बिखायाव जोंनि गोसोआव जोंनि मेलेमाव बिथांमोनखौ मोजां जायगा होनांसिगोन बेनिखायनो नोंथांमोना फिन खेबसे मोजां कमेन्ट लिरफिनदो बिथांमोननि गोजोननि संसारनि थाखाय बयबो आरज गाबनानै मे गड ब्लेस इउ हेपि फेमिलि बयबो नोंथांमोना मोजां कमेन्ट लिरफिनदो बिथांमोननि संसार जालांनायाव बयबो बोर सारस्रिफिनदो बिथांमोननि गोजोननि मुङाव मोनसे बे भिडिअखौ लाइक खालामदो बे भिडिअखौ हानायाव दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौबो बुंनो सानो बेखौबो फोरमायहरनो सानो मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर' नोंथांमोनाबो जोंनि रायजो राजाफोरनि गाज्रि कमेन्ट लिरनाय गाज्रि बुंनाय गाज्रि सोंखारिनाय बेफोर गासैखौबो बावगारलांफिनदो दिनै नोंथांमोननि गोजोननि संसार जाफिननो लानायखौ नुनानै दिनै गोबाङा मोजां मोनफिनदों आरो गोबाङा नोंथांमोनखौबो निमाहा होबाय आरो नोंथांमोनाबो दिनै सोरनिबा गोरोन्थि बुंनाय सोरनिबा गोरोन्थि रायनायफोरखौ नोंथांमोनाबो दिनै बेफोरखौ निमाहा होफिननानै बावगारलायफिननानै दिनै गोजोन संसार खालामफिनदो थ' लोगोफोर नोंथांमोना बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालामदो बाय बाय जोबथारनायाव मिथिंगा बर' आरो मिथि नार्जारी बिथांमोन सानैबो गोरोबलायफिननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सेल्युट